खुलुमबाय गिबियावनो आंनि दि बड' ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दा आङो जोंनिनो बड' मिउजिक आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बड' मिउजिक भिडिअखौ रिएक्सन नायनो नागिरदों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो आंनि रिएक्सन भिडिअ खालामनायखौ अननानै भुल मोनदोंबा क्षमा खालामदो आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोदाम फबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय जारुरु गावदां मोदाम फबलायनाय मोथो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारुखौ फैयो नायनो कलेजाव बिखो बुरिया sampai मोजां hit लागाव आयौ हाबगोन नाजावदोलाय जामखौ आगै गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होनो निमाहा आंगो साननानै बुरिया 3 million views नाजावदोलाय जामखौ आगै गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होनो निमाहा आंगो साननानै गावदां बै अखाफोर बादि आंनि नोंखौ अननाया गोथौ बै लैथो बादि आंनि मोजां मोननाया थैजों लिरहरनाय आंनि गोथार नैबे लाइजामा लुफाव जोबाय फिथिखा अननाय नोंनो जिउआव नागिरब्लाबो मोननाय नङा नों गोथार गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव नागिरब्लाबो मोननाय नङा नों गोथार गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव Please upload video कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। वाह गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाथि फुटला बबेनि नोंलाय गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाथि फुटला बबेनि नोंलाय गोदै गोदै रावजों गलिग्रा सुपार दासान नों आंखौ आदा गब्ला सुपार फैंटास्टिक सिख्ला फोथायनायावब्ला नों फाखा गब्ला लाजिनो बोथोरोंखाला दासान दासान नागै बिदि नों दासान आंनि अननायखौ नंखाय नों दासान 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 नागै बिदि नों दासान आंनि अननायखौ नंखाय नों दासान सेंग्रा गोसो रायदावखागोन ना सिखोला नुनाय दावखागोन ना
गोसो रायदावखागोन ना सिखोला नुब्लाय दावखागोन ना बिबारि नोङो आंनि गोसो देरानि बारफुनाय गोरलै बिथराय आमाय थुखलनि बिबारि नोङो आंनि गोसो देरानि बारफुनाय गोरलै बिथराय नों आमाय थुखलनि सना आमाय थुखलनि नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव। हेल' खुलुमबाय रायजो-राजाफोर, नोंथांमोना आंनि रिएक्सन भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथांमोना आं बिदिबाव रिएक्सन भिडिअ बा आंनि ब्लगिंफोर लाबोनायखौ नोंथांमोना नुनो हायो आरो आङो आरोबाव मटिभेट जानो हानाय बायदि नोंथांमोना प्लिज बेनिखायनो हेल्प खालाम आंनि भिडिअखौ अननानै आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो लिंक शेयार कमेन्ट खालामना होदो प्लिज थेंक इउ फर वाचिं।